नबसरनिया आरोबाव नमिनेशन फाइल खालामबावबाय बियो 1986 आव बे राभा होननानै लादों आरोखि सासे मानसिया डाबल मोनसे फरिचय लानानै कास्ट सार्टिफिकेट मोननो हाया बेफोर खामानिखौ माने सासे धुरन्धर मानसि मोजां मानसियाथ' बिदिखौ मावा बेबायदि मानसिया पानिशमेन्ट मोनगोन आरो आयेनाव बेखौ माने साजा होथारनांगौ 10 बोसोर जों जुजिबायब्ला आरो बे बाखि जुदि माबा जुजिबावनो दंब्ला जों गासिबो जों जुजिलांगोन जोंनि देहा जिखि जालाङा मानो जोंहा जिखि जालाङा जाथियाल' उद्धार जाथों जाथिया मुक्ति मोनथों जाथिया सोबख' जानायनिफ्राय बारग'थों जाथिखौ जाहाथे दस्राफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ माने अननाय दाखालामथों अयथासार दाखालामथों जों बेनि थाखाय जुजिलांबाय थागोन मिडिया बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय गाबोन नं 1 क'क्राझार लकसभा समस्तिनि नमिनेशन पेपार स्क्रुटिनि जागोन सोर सोर केन्डिडेटआ मा डकुमेन्ट होनानै इलेक्सनाव बाहागो लादों दा बिनि सायाव गाबोन स्क्रुटिनिया जागोन आरो बे स्क्रुटिनिया जोंनि थाखाय खोब क्रुसियेल जोंनि थाखाय खोब सिरियास बियो मानोना नैबे इलेक्सनाव गोबां ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सनाव ओंखारदों दा जों गोबां नुबाय दा बे हिसाबै जों बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा जे इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों बिसोरखौ जों जे होबथानांगौ बे होबथानांगौ थाखाय जों दिनै बयबो माने नाजालायदों बयबो बुंदों जे जेरैबाबो होबथानांगोन होननानै खिन्थु लामाया मा जागोन होबथानाय लामाया मा दा बेखौसो मानसिफ्रा नागिरलायबाय थादों दा दिनै आङो मोजां सासे उकिल क'क्राझारनि साबसिन उकिलखौनो होनना बुंनांगोन दा जों बेजों रायलायफैदों आरो जों बिथांखौनो एंगेजमेन्ट खालामनाय जाबाय आरो बिथाङा सासे केन्डिडेट बे केन्डिडेटजों हाबफागोन आरो बेनो गासिबो जोंनि समस्याफोर बेखौ बुंहरगोन दा जों अलरेडि जेसेबां डकुमेन्टसनि प्रयजन जायो बे डकुमेन्टसफोरखौ जों बिथांनो गथायना होबाय जों आसा खालामो बिथाङा मोजाङैनो गाबोन रिटार्निं अफिसारनि खाथियाव कमप्लेनखौ लाखिगोन दा रिटार्निं अफिसारा जोंनि कमप्लेनखौ लाखियो लाखिया बबेखौ एक्सेप्ट खालामो खालामा बे रिटार्निं अफिसारनि गावनि रुल्स बे रुल्स बादि थांगोन दा थेवबो जोंनिफ्राय नांगौ रोखोमनो गोख्रोङैनो बे माबायाव बाहागो लानाय जागोन स्क्रुटिनि कमिटियाव बेखौ जोङो स्पष्ट रायलायनाय जाबाय डिटेल्स रायलायनाय जाबाय मोनसे बाथ्राया खोब माने इन्टारेस्टिं खोथा जाबाय मा दिनै नबसरनिया आरोबाव नमिनेशन फाइल खालामबावबाय रायजोफ्रा गोबाङानो कुइसन खालामदों जे माने नबसरनिया एमपि दानजालायबाय बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय हाइकर्टआव जेनबाय आरो माबोरै नमिनेशन जाबावखो बे मोनसे प्रश्न दिनै बयनिबो गेजेराव जादों दा जोंबो आसुरित मोनदों माबोरै बे नमिनेशन माने साबमिट खालामबावखो दा बेखायनो जों खबर लाजोबना मोनबाय खबर लाना मोनबाय जे बियो 1986 आव माने मोनसे ट्राइबेल सार्टिफिकेट लादों होनना बुंदों बे राभा होननानै लादों आरोखि राभा दा बे राभा फरिचय लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बेखौनो प्रडिउस खालामनानै दिनै बे आरोबाव नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनाय जाबाय दा बाथ्राया बेनो मिनथावा माने बोराबथावा बे सासे मानसिया मैया जेनबाय बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै आरो दिनै आरो गोदान जालायबाय बे राभा ट्राइबेल जानानै दा बेफोर जिनिसा खोब माने बेफोर खामानिखौ माने सासे धुरन्धर मानसि मोजां मानसियाथ' बिदिखौ मावा बे जघन्य मानसि बिराद दुर्दान्त मानसि बिसोर मावो बिदि खामानिखौ दा बेबायदि मानसिया पानिशमेन्ट मोनगोन आरो आयेनाव बेखौ माने साजा होथारनांगौ दोननो नाङा सासे मानसिया डाबल मोनसे फरिचय लानानै कास्ट सार्टिफिकेट मोननो हाया नोङो 10 बोसोर बे बर' कसारि नाम लानानै माने एमपि जाबाय आरो दिनै बे दानजानायनि उनाव दिनै बिनि कास्ट सार्टिफिकेट दानजानायनि उनाव आरो दिनै माने राभा माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिदिनो आरो दिनै बर'फोरखौ माने सोबख'नो थाखाय ट्राइबेलखौ सोबख'नो थाखाय बे ओंखारबोबाय दा बे बेसेबां एक्सेप्टेबल बियो आयेना बेखौ बेसेबां माने एलाउ खालामो बेखायनो जोङो सानदों बे मानसिया पानिशमेन्ट मोननांगौ आरो जों बेखौ जेरैबाबो पानिशमेन्ट मोननो थाखाय क्रिमिनेल बेखौ माने केस होनांगौ आरो पानिशमेन्ट मोननो थाखाय जोङो उकिलजोंबो एसे सावरायखानाय जाबाय जे बिनि सायाव मा एक्सन जागोन मा खालामनो हायो जों बेखौ हयथ' उननि समाव जों बेखौ कर्टनि गेजेरजों जों नाजानाय जागोन दा बाथ्राया बेनोल' दिनै बे जे माने बदमास मानसि एखेबारे
महा बदमाइस दा बे प्रमान जाबाय बर' कसारि सार्टिफिकेट दानजानायनि उनाव जे राभा होननानै जे दिनै बे एफिडेभिट होबाय बे धेमालि दा ओरैनो बे दास देखा बे कलिता सोरबा जुदि दारायदोंब्ला दा जों मिथिदों नमिनेसन होदों दा बिसोरबो सरनायानो जोब गासिबो आरो गावसोरनो बुंखाना लाखानाय गावसोरनाव दंखायो सरनायफ्रा सोर होनब्ला बे दास देखा कलिता बिसोर दंखायो लखर बिसोर दङ दा गथिखे बे सरनिया होननाय दास देखा लिरनाय कलिता लिरनाय बे सरनिया होननाय जाथिनो सार्टिफिकेट होनो नाङा होननानै अर्डार हाइकर्टआ होखाबाय आरो WBTBCआ जेब्ला 5/6/2018 मोनसे अर्डार दंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोर ट्राइबेल जायाखै दा गथिखे ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट हो होननानै अर्डार दंमोन दा जों बेखौ चेलेन्ज खालामनो कर्टआव जों केस होदों बे कलाबारि ओमफ्राय जोङो जनरलाल दावराव दावथाब बाजारि जोङो ज'नो जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै जों केस होदों आरो बे केसाव माने हाइकर्टआ WBTBCखौ रायदों खोब गाज्रि रोखोम सार्च खालामदों जे मोनसे जाथिया नटिफाइड नङा बे नटिफाइड नङै जाथिखौ बोरैहाय नोंसोरो माने कसारि होननानै सार्टिफिकेट होनो थिननो हायो दा बिदि माने मोनसे सकस होननानै बिसोरखौ माने माबा होनायाव WBTBCआ लगे लगे गावनि अर्डारखौ उइद्र' खालामना लादों जे जों बे अर्डारखौ उइद्र' खालामबाय आरो जेसेबां जायनाखि सरनियाफोरनि सार्टिफिकेट होनाय बे गासै इनभेलिड जाबाय सोलिला होननानै बे माने WBTBCआ हाइकर्टआवनो बे अर्डारखौ बोखांना लादों आरो लोगो लोगो WBTBCनिफ्राय डिसिफोरनो ओमफ्राय सिभिल एसपिफोरनो अर्डार हरदों जे एसेबां सरनियाफोरनो जायनाखि सार्टिफिकेट होनो थिननाय जादोंमोन कसारि हिसाबै होनो थिननाय बा बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनो थिननाय बे अर्डारखौ बोखांनानै लाबाय दा गथिखे बिसोरनि सार्टिफिकेट जायनाखि होदोंमोन बे गासिबो सोलिला इनभेलिड जाबाय होननानै बे अर्डारखौ होखादों दा गथिखे जायफ्रा दा दिनै सरनिया मानसिफ्रा सोरबा कलिता दास देखा लानानै जुदि सोरबा माने कन्टेस्ट खालामदोंब्ला नमिनेसन पेपार साबमिट खालामदोंब्ला बेयो रिजेक्ट जानांगौ दा जों बेखौनो दिनै उकिलजों सावरायबाय आरो उकिला बेखौ स्ट्रंलि गाबोन स्क्रुटिनि कमिटियाव बेखौ बुंगोन दा जों दिनै बेजों डिटेल्स रायलायजोब्बाय दा जों हाबनो हादोंमोन जोंथ' हाबनो मोनला जाहैबाय नालाय केन्डिडेटनि गेजेरजोंसो हाबनांगौ सासे केन्डिडेटजों बे थांगोन बे रायलायखानाय जाबाय दा जों आसा दं जोंनि उकिला खोब मोजाङैनो बे माबाफोरखौ गाबोन स्ट्रंलि अफस खालामगोन इलिगेलफोरखौ जों आसा खालामो गोजोन्थों दिनै बे एफिडेभिट होबाय बे धेमालि नङा बे थामसा नङा नों एफा गिदिर रिटार्निं अफिसारखौ नोङो बे माने थगायनो हानाय एफिडेभिट होनो हानाय बे धेमालि नङा बे साधारन मानसिया जिउ हाया बे क्रिमिनेल मानसि जघन्य मानसिया हायो बे सिन्थाखौनो खालामाखै बे मा जागोन बे गावनि भबिसतआ मा जागोन बेखौ सिन्था खालामाखै बे बेखायनो जों उकिलजोंबो बेफोरखौ सावरायखानाय जाबाय दा जोङो जाहाव बे इलेक्सना जेरैखिया जोबलांथोंसै बिनि उनाव जोङो बिनि सायाव एक्सन लानाय बेबस्थाखौ जों खालामगोन जों इमिडियेटनो बिनि गासिबो डकुमेन्टस बेखौ जों आर्टिकेल खालामनानै दिहुननानै जोङो लिगेल प्रसेसखौ जोङो लानाय जासिगोन लिगेल कर्टआव जोङो चेलेन्ज खालामनाय जासिगोन दा रायजोफोरा जों माने माबानांगौ जोंनो साहस होनांगौ बयबो बिसासाव लानांगोन जों जेरैखिया माने जोंनि जे शत्रुफोर जे ब्रेव जे ओंखारबाय जोंखौ नाख्रेबनो थाखाय एथ' बुरजा दिनै ओंखारबाय एखे जोंनि ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव ट्राइबेल नङि मानसिया एखे ब्रेव ओंखारबाय एखे बोरैबा मोनलायलायो आसुरित मोनो आरोखि दा बिसोरखौ जों होबथाथारनांगोन जेरैखिया माने जों एखे जों माबाथारनांगोन बिसोरखौ आरो दिनै जों हाया गाबोन बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों जेरैबाबो केन्सेल खालामनांगोन जाहाथे उनाव बिसोर बे सार्टिफिकेट लानानै गाज्रि मोनसे खामानियाव बाहायनो हाया जों बेनि थाखाय नैबे इलेक्सनाव जुदिबा बिसोरखौ जों जेबो खालामनो हायाब्लाबो माबा मोनसे खारनाव बे जोबखांनायनि उनाव जों बिसोरनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थाखाय जों एखे फुरा नाजागोन आरो जों जुजिबाय थागोन आरो जों बेयाव जिरायनाय गैया मेंनाय गैयासो जुजिगोन आरो जों ओरैनो 10 बोसोर 9 बोसोर लायनो थाखाय जोङो मेंनाय गैया माने जानाय लोंनाय थिग गैया मुग गैया जोङो एखे खामानि मावदों जेबो गावनि देहा सिन्था खालामाजासे दा बिसोर 10 बोसोर जों जुजिबायब्ला आरो बे बाखि जुदि माबा जुजिबावनो दंब्ला जों गासिबो जों जुजिनांगोन जोंनि देहा जिखि जालाङा मानो जोंहा जिखि जालाङा जाथियाल' उद्धार जाथों जाथिया मुक्ति मोनथों जाथिया सोबख' जानायनिफ्राय बारग'थों जाथिखौ जाहाथे दस्राफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ माने अननाय दाखालामथों अयथासार दाखालामथों जों बेनि थाखाय जुजिलांबाय थागोन